नै थाइजौ हानलायबाय जिनिसा खाजि जानोसैलाय बोथोर फैलायबाय नालाय बरिया दं नै थाइनै इया थाइनै थाइसे खैथा दं नै मोनफ्रुहां जाबाय बरिया थाइसे थाइनैसो बे जालायगोन खाजि मेंग' गोमोनाव ना बरिया साइज नैबे नैबे सेवोसो बाला गोथावनो फोजोबखानांगौ बेखौ काजि मेंग' काजि गिदिर गिदिर हाना फिसा फिसा हानांगौ मिडियाम ब्रा बै हाग्राया गैया हाखांजोब्बाय बेनो लास्ट नै बरिया गोखै रावबो लुगैनाङा दे नुथारनांगौना दाबायदियाव मा बै नैबेजों जाला बुस्थुआ बेजोंबा फिसा फिसासो जायो ओरै बेजोंसो होनसै नैबेबो रेडि जाबाय बानलु दं सामब्राम गुफुर दं मुस खावलाय सोबालायना होनोसै उफाय गैया बेबायदिजों गिदिर गिदिर एसे हायाबानो नैबे बुस्थुआ बेजोंबा एकदम फिसा फिसासो जायो नालाय ओंखायनो बेजों होनांबाय मिडियाम साइजनि थाइसेल'सै बुस्थुआ जाजोबलायबाय नै मुस लगायनोसै बुस्थुआ जाबाय हालदै हरदो हालदै होनोसै संख्रि होबाय जाबाय होनबानो जावफ्लेदा लायखाबोथ' थालिर बिलाइ गैया बुरजा जाबाय ना मा अग्रेमब्रा अग्रेन माने मा फार्स्ट जानायखौ होनदों अग्रेम लागाव बोलो हो हालदैया लायबावद' नांबावगौमोनहाय हालदैया आखायाव हाबनानै दङ गैला लायबावद' बे थोआलै नांबावगौ जाव गोथाव नुबाय नै गोमोनो लगायग्राया रानबाय नै बुस्थुआ ओइ बिदि जायो आं जागोन ब्रा गामलायाव अगेन नों गोखै गोखा जाजोबथारबाय गाराय गोनां मानसियानो दोलालुबा माबायदि बानलु गोसा जायाखै हो बानलु गोसा जादों हो नै बेयाव दे ओरैनो रुनायखौ होलायलायनांगौ बाल हरदो बे आंनि ना ओइ र' दा जागोन र' गैला आं जागोरनि र' फाग्लाफोरा सिख'लायो होद बानलुआ होद जादोंना गोजा जाजोब्बाय बुगुब जावलाय ये जागोन